खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि मा जादों हादरनि जे रेल बिफाना बे समाव सानसेनि उनाव सानसे थामहिनबा गले गले मा जाहोनाव जे ट्रेननि जाब्रथाय बे जाब्रथाया जानो मोनगासिनो दङ बे समाव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन गुबुन गुबुन समाव जे ट्रेननि जे जाब्रथाय बे जाब्रथाय जानायनि जे बिबां बे बिबाङा सानफानि उनाव सानफा बांनायखौ नुनो मोन्दों फिन आरोबाव बे समाव उत्तर प्रदेशआव मोनसे गिदिर जाब्रथाय जाबावदों मोनसे गिदिर जाब्रथाय ट्रेननि गिदिर जाब्रथाय जानायखौ नुनो मोन्दों थारैनो बे समाव मख'नांगोन जे रेलजों बा ट्रेनजों दावबायारिफोर बे दावबायारिफोरखौ बे समाव फिन आरोबाव समखिखांहोदों हादरनि रेल बिफाना बे समाव गोख्रों मोनसे रादाब नोंगौ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गिबि खेबनि थाखाय बा गिबिसिनै नोंथांमोननि गेजेराव बे समाव लानानै फैदों जे रेलनि जाब्रथाय उत्तर प्रदेशनि गन्डायाव बे जाथाया जादों उत्तर प्रदेशनि गन्डायाव बे जाथाया जादों दिनै बेलासिनि थामहिनबा 2:30 रिंगासो बाजियाव बे जाब्रथाया जानानै बा जादों होननानै जोंनिसिम खौरां सौफैदों थारैनो बे जाब्रथाय ट्रेन नाम्बार बा ट्रेन नङा 15904 डिब्रुगढ़ एक्सप्रेस चंडीगढ़ टू डिब्रुगढ़ एक्सप्रेस ट्रेन नं 15904 बे ट्रेना स्लिप जाना गोग्लैदों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों आरो बे जाब्रथायाव गासै 4 सुबुङा दासिम जिउ खहा जाबाय होननानै जोंनिसिम खौरां सफैदों आरो बेनि अनगायैबो सा 25 बे दावबायारिफोरा दा जोखोम जादों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों नंगौ बिग ब्रेकिं निउज बे समाव रेल बिफाननि मोनसे गिदिर फैलर होननानै जों बुंनांगोन मानोना बे समाव फिन आरोबाव उत्तर प्रदेशनि गन्डायाव रेलनि जाब्रथाय चंडीगढ़ टू डिब्रुगढ़ एक्सप्रेस बे एक्सप्रेस ट्रेन नं 15904 बे ट्रेना जाब्रथाय जादों नोंथांमोना नुनो मोन्दों गोबां बिबांनि बेयाव दावबायारिफोरा बाहागो लादोंमोन थामहिनबा बेवहाय दावबायदोंमोन आरो बे समावनो हरखाबै 2:30 रिंगायाव बेलासिनि 2:30 रिंगायाव दिनै साननि 2:30 रिंगायाव बे जाब्रथाया जानो मोन्दों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों आरो बे जाब्रथाय जानायाव गासै 4 सुबुङा दासिम जिउ खहा जाबाय होननानै खौरां मोन्दों आरो बेनि अनगायैबो 25 जन सुबुङा बे समाव जोखोम जादों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों आरोबाव सम्भावना दं आरोबाव जिउ खहा जानायनि मोनसे चान्स दङ बे अनजिमाया बांबावनोबो हागौ होननानै जोंनिसिम खौरां सफैदों बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो नागिरदों जे डिब्रुगढ़ थामहिनबा चंडीगढ़ टू डिब्रुगढ़ एक्सप्रेस 15904 बे ट्रेना जाब्रथाय जादों हरखाबै उत्तर प्रदेशनि गन्डा बे गन्डायाव बे जाब्रथाया जादों आरो बे जाब्रथाय जानायाव गोबां दावबायारिफोरा दंमोन आरो बे दावबायारिनि गेजेराव 4 सुबुङा दासिम जिउ खहा जाबाय होननानै जोंनिसिम खौरां सफैदों आरो बेनि अनगायैबो 25 जन सुबुङा जोखोम जादों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों थैनायनि अनजिमाया बांबावनो हागौ आरो बेनि अनगायैबो जोखोम जानायनि अनजिमाया बांबावनोबो हागौ होननानै बे समसिम मोनसे सम्भावना बा जाथावना होननानै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनो समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गिबि खेबनि थाखाय बा गिबिसिनै बे जाब्रथाय जानाय बे जाथायखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय आरो बे समाव नोंथांमोननो बे जाब्रथाय जानायनि माखासे भिजुएल दं नोंथांमोननि सिगाङाव बे भिजुएलखौ नोंथांमोननि गेजेराव होनि जी हाँ ये 2:30 बजे के करीब में हादसा हुआ है हाँ चंडीगढ़ डिब्रूगढ़ एक्सप्रेस में गोंडा से करीब 20 किलोमीटर आगे है ये जी बता रहे मनकापुर अभी यहाँ से 5 किलोमीटर है हाँ और 2 बोगियाँ तो एकदम से ऐसे पलट गई हैं हाँ एक बोगी ऐसे लगी है बाकी तो आप देख ही सकते हैं पटरियों की क्या हाल है पटरियाँ खिसक चुकी हैं यहाँ पे कैजुअलिटी भी हो सकती है अभी उसका मालूम नहीं है लोग अपनी जान बचा करके कैसे केवल बात देखिए
10 के पहले हाँ मैं ठीक हूँ मम्मी के साथ रहना ऋत्विक का बिल्कुल कुछ भी हो जाए मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।